आदै बे जायगाया नर्थ थाइखा दैसा नामा? औ नर्थ थाइखा दैसा। बेवहाय गासै भटनि माबाया जेनेबा खैखान दङ बेवहाय भटारा? टटेल भटार्सआ दङ जाहैबाय 1129। बिनि गेजेराव दा टाइमाथ' 4टा बाजिबायानो फ्राय। ओमफ्राय बेसेबां थांखो बायदि? 800 थांबाय, 800 थांहां जाबाय दा दासिमाव। ओमफ्राय दा टटेल बाखि दङ दा हमना ला मथा मथि 300नि उपराव दंबावोसो। औ 300आनो हमदो। दा बे जायगायाथ' मा होनदोंमोनलाय? नर्थ थाइखा दैसा एलपि स्कुल। मोनबेसे गामिया बेवहाय जेनेबा होयो? टटेल गामि एरियाखौ आङो दा हिसाब मोनथ'वाखै। अब्लाबो हमना लादो बाव 10-12टासो गामि जों माबा जायो बे। दे बिदिब्ला आदैनिसिम गोजोननाय थाबाय। थेंक इउ। भट होनो मोनाखै गौतम? मोनथ'वाखै दा? रावबो मोनथ'वाखै ना बेवहाय थानाया? हाब मोनालायबाय दासिमबो होनो मोनाखैना? बुन्दु भट होनो मोनबाय? गैया दा नेगासिनो दंना? दाबो मोनाखै दा होनो भट? भट होनो मोनाखै दा दाबो? लाइन थागासिनो दं दा? दे दङमोन दंनायालाय मा बुङो खस्थ' मोनदों एसे गोलोमफुलायबायना? औ बा बिराद गोलाव दङ माथो लाइना दाबो। आदा दाव इउटिउबार नामा? औ नोंहा भट होनाया बेबायदि गाखोनानै थाबाय हा? मेंदों नामा? बेसे गोबाव जाखो नेनायालाय? 1 घन्टासो जाबाय। 1 घन्टासो जाबाय? बेवहाय गेप जाना दङ ना? जोंना सारा नेगासिनो दं। दाबो होनो मोनाखै नामा माथो? गैयाना? हाब लाइन नेगासिनो दंथारो माथो। बेसे गोबाव जाखो नेनायालाय? जोबथा जाखाबाय। मेंथारबाय नामा? मेंखाबाय। खै घन्टासो जाखो नेनायालाय? हाब 2 घन्टासो जाबाय। दे मोनथारसै नै। दांखाया लास्टावसो होगोन आं। हाब मा दावराव जाखोलै बेजोंलाय? थांदों। औ बिराद बुरजा दंबावो माथो दाबो। बै दखानदारफ्राबो होबावाखैना?